हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय खानायखौ सिनालासिनो नै बेबायदि गुसुं खालामनानै लानो हायो। बेखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांसै। नै बिदि खानाय बानायनोब्ला बिदि पिटा मोनसे लाग्रोनो नांगौ। पिटाखौ बायदि बायदि कालारनि लानो हागोन आरोना। ओमफ्राय नै बिदि बिबार गोनां मोनसे क्लिप लानो नांगौ। ओमफ्राय आयना लादो, खानजुं लादो, जोबोर सिम्पोल। ओमफ्राय नै दाना आङो माबोरै बानायो बेखौ जागायलांसै। सिगां खानायखौ मोजाङै हग्रोना लानो नांगौ। आंबो हनानै लाबाय। ओमफ्राय नै दाना पिटाखौ लाफिनदो। नै बिदि गोदोनाथिं सोग्रोना लानो नांगौ दे पिटाखौ। बिदि सोग्रोना लादो। खानायखौ उनथिस्र' दोननो नांगौ जमाहैनो। ओमफ्राय नै बिदि खालामग्रोना लानानै नै बिदि खानो नांगौ। बे फार्स्ट खानायाव एसे लुज खानो नांगौ दे, बांद्राय गेजेर खानो नाङा। ओमफ्राय नै बेबायदि एसे बोख्लायनो नांगौ आरो। मासेबां गुसुं खालामगोन बेखौ जखा खालामनानै गावबा गाव बोख्लायना लादो। नायदो माबायदि खालामो। नै ओमफ्राय बेखिनि थानाय खानायखौ बिदि सिङाव सोहरनो नांगौ आरो। नै बेबायदि सोनांगौ। मोजाङै सोनो नांगौ, नङाब्ला गनो नागिरो। नै जाहांबायना एसे। नै ओमफ्रायो बेखौ सिगांथि लाबोनानै मोजाङै खानो नांगौ दे। बेखौ सिदा खानो नाङा, एसे खायलेंआव खानांगौ। नै बिदि साइडआव खानांगौ आरो। खानानै लादो बेहाय। एसे गेजेरै खानो नांगौ, होनब्लानासो गनाय नङाना पिटाया। बान्दोनै खानो नांगौ आरो। नै आंना खानाया जाबायानोसै। नै नायदो जाहांबाय। ओमफ्राय बेखौ बे पिटाखौ आन्दोआव दोननो थाखाय मिलायना लानांगोन आरोना। नै बेबायदि सोसनना लानांगोन। नै आंबो सोसननानै लाबाय। ओमफ्राय साइज नुनायनि थाखाय बेनखौ मिलायनानै लादो पिटाखौ। नै ओमफ्राय आं आयना नायनानै मिलायनोसै आरो। नै बेबायदि मिलायनो नांगौ खानायखौ। खानायखौ बेसेबांसेबां गोलाव बानायनो बेखौ गावबा गाव मिलायना लानो नांगौ। नै बेफोरखौ साइज नुनाय बायदि मिलायना लानो नांगौ आरो, बेन बायदियै। जाहांबाय आंना। नै गुसुं नुहांबाय। मोजांखौनो नुयो नुनायालाय, समायो आरोना। बेबायदि मिलायना लाबानो जाबाय आरोना। बेखौथ' रोंखायोआनोसै, आजिखालि बयबो देलायनो रोंखायोना। नै ओमफ्राय खानाया बेबायदि एसे एसे गयोना, सिगांथि खानाय गुसुङा बेबायदि गयो आरोना। खानाया समानबाथ' समानानोसै। नै ओमफ्राय बेखौ बेबायदि सोसनना लानो नांगौ, होमब्लासो मोजां नुगोन नालाय। गावबा गाव बेबायदि मिलायना लादो। नै आंबो सोसननानै लाबाय। नै आंना जाबायानोसै। दाना बेखौ लगायनोसै आङो मोजां नुनाय बायदियै। नै बे साइडआव लगायनांगौ दे। नै आंना लगायनाया जाबाय। मोजां नुबायना, खानाय गुसुं बायदि नुबाय। गथ' बायदि नुयो आरोना खानाय गुसुंबोला। नै दाना उनथिंबो नायनो हागोन, नायदो। दिनैनि बानायनाया बांद्राय मोजां जाबावाखैसो, माब्लाबा माब्लाबा जोबोर मोजां जाथारो। नै सोरबाफोर बानायनो गोसोब्ला बानायनो हागोन आरोना बेबायदि। नै नायबावदो, खाथियाव लाबोबाय आङो।
खानाय गोलाव होननानै रावबो मिन्थिनाय नङा आरोना। नै खानाय गुसुंबोला थान्दाबो जायो। नै बेबायदि खानाय गुसुं खालामनानै बेबायदि सेलफिबो लानो हागोन आरोना। मोजां मोजां फट' साफायनानै दोननो हागोन। नै आंबो लाबाय। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।